हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ आंनि चैनेलाव गासैखौबो बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ होननानै नोंथांमोना गोबाव सम जाबायमोन दिनै आङो मा होनो दाउ फार्मखौ गोबां मानसिफ्रा माने लोगोफ्रा दाउ फार्मनि भिडिअ खालामदो आदा एसे नायनो माबायदि जाखो होननानै सोंनायलाय माने आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअखौ लाना फैदों आरो नोंथांमोना दा नायबानो जाबाय नै दाउखौ हांसोखौ नैलाय बेयाव दङ नै माखासे दैयाव हौनै माखासे दंना नै दाउ दं मोना मोना जाबाय हाबथ'वाखै दाबो नै दङ ओमफ्राय दाउसा फिसा गोरलै गोरलै दं नोंथांमोना आं देखायगोन नायलांबानो जाबाय आरो दाउसा फिसा गोरलै गोरलैखौ गिदिर गिदिर जाथारबाय नै हांसोआ नोंथांमोना नायबानो नुगोन सेरसे बारजोब्बाय आरो ना सेरसे 1.5 केजि बिदि जासिगोन अबावबा 1.5 केजि जाद्रायनाय नङा माने जानोबो हागौ आरो ना सुवाखै गिदिर गिदिर जाबाय आरो नोंथांमोना नायबानो जाबाय नै गिदिर गिदिर जाथारबाय दा आं देखायबावगोन उनाव दाउसा फिसा नायनो होननाया नोंथांमोना नुगोन दाउसा फिसाखौ माबायदि दाहाय माबायदि दोनो आरो मा रोखोमै दोननांगौ नोंथांमोना नुगोन आरो नै गाखोबोबाय काप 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 फैजोबगौ नै लाइन लाइननो माने गिदिर गिदिर देरजोब्बाय आरो ना नोंथांमोनाबो आसा खालामो बेबायदि नोंथांमोना गैयाबा 500थासो फिनो हायोबा 2.5 लाख थाखा नोंथांमोना आरामसे खामायनो हागोन आरो ना बिदिनो ओरैनो थास्लायस्लाय मानो होनना बुङोबा हांसोआ मासेयाव 500 ओरैनो मोनखायो नोंथांमोन हांसो गिदिर जारखौल' फिनांगौ फिसा जाद हांसोखौ फिनो नाङा होमबा नोंथांमोना माने 1000था फिनो हायोबाथ' 5 लाख आं बुंबाय थाखायो नोंथांमोननि सिगाङाव माने ओरैनो थास्लायस्लाय नोंथांमोना न'आव जायगाफोर दङबा बेबायदि फियो आरो जुदि नोंथांमोनाव फुख्रि गैयाबा दाउफोर फिनो हागोन आरो ना नोंथांमोना साक्सेस जायैनि खोथायानो गैया आरो जायगाफोर फुख्रि गैयाबा दाउ फिसिनानैबो नोंथांमोना आरामसे जिउ खुंनो हागोन आरो ना गोजानाव थांस्लायस्लाय आसा खालामो नोंथांमोना नायनानै भिडिअखौ मोजां मोनदों आरो नायलांबाय था माबाखौ मा होनना बुङो आङो दाउ फिसाखौ देखायगासिनो दङ दसेनि उनाव फार्म मानि बे माबा फार्म हाउसाव दोनगोन आरो बेखौ देरबा हगारगोन आङो नै दा गिदिर गिदिर देरहांबाय रथ' रथ'नो नै बियो 7 देसनि दै लोगोफोर देरहांजोब्बाय नै दाउआ नै बावबो दङ नै मोनथाम आहरिबो दङ नै एसे स्पट दंजोबो नै देरहांजोब्बाय एसे गिदिर गिदिर जाहांजोब्बाय दै आरो बैनिखौ देखायनो नोंथांमोननो बावबो दङ नै बेलाय बिमा गैयैखाय नै बिदि गुदुं जानायनि नैबे लाइटखौ होनांगौ आरो ना लाइट गोजा गिदिरखौ 100 पावारनि लाइटखौ होनांगौ माने बे गुदुं जानानै थाबाय थागोन आरो ना बियो नङाबा गोजांहाबनानै थैगोन दा बायदियाव गोजां बोथोर नालाय बे लाइटखौ होनांगौ जायो आरो नै काप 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 टी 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 काप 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 Kip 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 टी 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 kip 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 hai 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 hai